Này लोगोफोर बे मा बुस्थु बा मेंब्रां बोरो जा नों हिनजावखौ माला लायो होनदोंमोनलाय लागाव हासुबाय नै बहायनो फान्थाव नागिरनायाव लागाव दिनै खुवा खुदोंलै न' सिङावहाय खम्बल जोख्लोबनानै थाबाय थाबा जालालै अरसे सायबायलां गोजाना जाला खुवा गोजा जोबथार आयौ आयौ दासो एसे खम जाबावदों थैबायलै खुवा गोजा जोबथार नै रायजोफोर मैया दाउब' मोननाया लावबाय साइस आयै अय नाय दाउब' मैया मोननाय ना सारनायाव उस दोबा आगाव नै दाउब'आ मेजेमा माबायानो गैया मोदोमानो गैया बिगुर माबा मा खोमोन गोनाङावसो गां गोनाङावसो गिदिर नुदोंमोन अपारेसन ज' लोगोफोर आं दा दाउब' गोदाखांबाय आरोखि दाउब' बेदरा दा एवना जानोसै एसे दा ओंख्रि संनो नागिरदों नैबे नै बेखौ फानहैनो नागिरदोंसो गोरि बोरायखौ ना सायनाय नागिरग्राया आबुरि ना एसे खाफाल सिलिलिनो जाखांनासो खेबनो रोंबाय आङो मबाइलखौ खाथियाव लायाखैमोन नै दाउब' बेगेङा आरो नै ना एवदोंमोन बिदै गैया दिनै जाखांलायलांबाय दासो खेबनो रोंबाय आङो सरि गाइस स' लोगोफोर जों दा बेरायहैनो नागिरदों आरोखि दुब्लि बारिथिंजाय बिमानै दङ बावथि होननायावहाय जाग्रा लाबोबायदों बेखौ जानानै थांसै बे जों लागोनि LP स्कुल बेलासि भिडिअखौ खालामनो मोनासै दिनै इन्टारेस्ट जानाय नंला भिडिअआ दे नोंखौ खेबनि बे आंजों टिउसन लाग्राया थेख्लाबा न' बुजिरा थोद खांख्राइ गेसाव दिनै टिउसन लायासै आरोखि ओरै दुब्लि बारिथिं बेरायफैबाय नेवायबो हयले सोरबा जालायबाबो जेबो थाल मोनखानाय नङा आरोखि आसलफोर जों दा दुब्लि गेजेर मोनबाय आरोखि दुब्लि गेजेर बियो सानाव नै स' सिख्लाफोर खोनासं सोरनावबा बयफ्रेन्ड गैया नामा सोरबा सिंगोल नामा सिंगोलबा अननानै कमेन्ट हरब्रा आंबो सिंगोल सोरखौबा मोनबा लाथारसिगौ आं थैस' थांस'नि जिउनि रानि खालामनानै लानो कमेन्ट खालामहर दे लोगोफोर माने सिख्लाफोर मिथिबाय लोगोफोर सोरनोबा साबसक्राइबार नांगौ नामा साबसक्राइबार नांगौबा आंनो कमेन्ट हर आंबो साबसक्राइब खालामना होगोन फाला बदल खालामलायगोन आंनिखौबो साबसक्राइब खालाम नोंसिनिखौबो साबसक्राइब खालामना होगोन आं दे लोगोफोर कमेन्टल' खालाम समा मोनाबिलि जाबाय साना सोनाब फारसे हाबलांनो हमबाय गोजा रिफि कालार लानो हमबाय लासै दोबैनो हमबाय खोमसि जानो हमबाय गोसोआ गोजोना दाखा जोमै खोबथेनाय बायदि मोनबाय खोमसि मोनबाय नों नों अनजालि गैयिनि थाखाय तेरा फितूर जब से सर गया रे तेरा फितूर जब से सर गया रे इश्क जो जरा सता वो बर गया रे तेरा फितूर जब से सर गया रे अच्छा बेसर बारि मोनफैबाय बेसर बारि लागाव हासुबाय नै बहायनो हासुबाय ये देखो गाइस ये क्या है नहीं शांति
एसे ब्लार खालामो बेखायनो माथो ब्लार खौनो दावदैजों एवजायोमोनथ' खावना लांसै नामा दावदै एवजाने स' लोगोफोर जोङो बेसर बारियाव फट' खेबजाखांबाय आरोखि एसे फट' रिल बायदिसिना माबा माबि बानायखांबाय ओरैसिमबो दंबावो नै बेसर बारिया लोगोफोरजों दा बावथियाव सफैबाय आरोखि बेनो गामिया बावथि होननाया बेनो आरोखि बावथि गामियाव दा जोंबो इयाव थांगोन बैयाव नै लोगोफोर बे मा बुस्थु मेंब्रांब्रां सफैबाय नै सफैबाय ना नैबे एक्टर बै माबा फंबाय दुइसिन मारै होनदोंलाय नोङो बोरमा फान्था नागिरनायखौ गोजा जा नुलायलायबावो नै अर सायगासिनो दुगैदोंमोन दासो दुगैखांदों दे नाय सोर बेलाय हा एक्टरा दासो सफैदों दै लुनानै जा नों हिनजावखौ माला लायो होनदोंमोनलाय गाबोननो लायो माबायदिखौ लाबोगोन नों मोजांखौ लोगोफोरनि साहा मोनलोंबाय लोंखांनानै थांसै फैयार होगासिनो आसला एसे मिनि हरदो बोरो नै सोरबा फन हरना होबाय दा नै मस्ला जानो नागिरदों लागाव स' लोगोफोर जों दा न'आव थांसै आरोखि खोमसि जाजोबथारबाय सासेया हासुदों हनै नुसिगोन नङा सानदों ओमफ्राय नै बियो मा बिदा गेदेर दा लोगोफोर भिडिअखौ नोंसिनि सायावसो जाहैबाय मोजां मोनदोंना मोजां मोनाखै जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम लोगोसे नोंथाङा चेनेलावहाय गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम आरो दा दिनैनि भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबसै थेंक इउ फर वाचिं बाय